खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदास्रि मोसाहारि। चिरां जिल्लानि मोनब्रै गामियाव दालां बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि सीएम रमद बर'आ। नोंगौ दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय इस्लाकाटा, सानपुर, कसुरतला आरो खामारपारा बे मोनब्रै गामियाव दालां बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि सीएम रमद बर'आ। आरो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियावनो बिटिआरनि सीएम रमद बर'जों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी, एमपि जयन्त बसुमतारी आरो ओनसोलनि गागि सुबुंफोराबो बाहागो लायो। बे मोनब्रै ओनसोलाव मोजां दालां गैयिनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव गोबां जारला सहायनांदोंमोन। बेनिखायनो बिटिआर सरकारनि सिगां समनि एमएलए जयन्त बसुमतारीनि नाजानायाव बे मोनब्रै ओनसोलाव दालां लुनो थाखाय मोननो हादों। लोगोसे दालां लुनो थाखाय बिटिआरनि सीएम रमद बर'नि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मोजां मोननानै गामिनि रायजो राजाफोरा गोजोननायजों बेमफाथि लानानै आरो बिबारनि माला सोनानै रंजा बाजा मोसा बरायदों बिटिआरनि सीएम रमद बर'खौ। दिनै चिरां जिल्लायाव इस्लाकाटा, सानपुर, कसुरतला आरो कामारपारा मोनब्रै ब्रिज बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन। बे ओनसोलफ्राव पाक्कानि ब्रिज गैयामोन, रायजो राजाफ्रा जोबोद उसुबिदायाव थानांगौ जादोंमोन। दा खेबसेयावनो जोंनि आथिखालनि एमपि आरो आगोलनि जि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि नाजानायाव बे ब्रिजखिनिखौ मोनबोनाय जादों। बेजों लोगोसे एप्रच रडबो दङ। दा बे ब्रिजखिना लुजानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावसोरनि हान्था मेला थांलाय फैलायखौ जोबोद मोजाङै खालामनो हागोन। बियो जोबोद बिसिनि जिउ खुंनायाव मोनसे गोरलै मोनसे परिबेस फैगोन बेखौ आङो सानदों। बिटिआर ओनसोलाव लासैनो जोङो जौगानायनि खामानिखौ एसे गोबारैनो स्पिडआव मावनायनि थाखाय आखायाव लादों। सोलोंथाइनिफ्राय लानानै गुबुन बिथिंफोरखौ आरो चिरां जिल्ला हिसाबै दिनै आगोलनि थासारिया गैला। गोजोन फैनाय लोगो लोगोनो चिरां जिल्लायाव सोलोंथाइया जौगादों, हान्था मेलानि बेबस्थाया मोजां जादों। चिरां जिल्लायाव आसाम माला रड मोननो हादों। चिरां जिल्लायाव स्टेडियाम लुगासिनो दङ। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय चिरां जिल्लाया जोबोद स्पिडआव जौगानो हमदों। दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन बे थासारिखौ जाहाथे अराय सम लाखियो। जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय बेबायदि माखासे थासारिफोरखौ जाहाथे फैफिननो होआ। जों बयबो मोजां थासारियाव आवगायलांनानै जोंनि ओनसोल जोंनि माहारिखौ जौगानायाव जाहाथे बयबो खौसेयै खामानि मावो, आं बेखौनो खावलायगोन।